हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, लटिफ क्रिएशन बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैलायबाय। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों फेविक्विक बादि। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव फावखौ खालामदों बर'नि जाखांफुनाय मुंदांखा आर्टिस्ट, कमेडियान प्रेक्टिकल बसुमतारी आरो मनीषा मोसाहारी। स' लोगोफोर, बिथांमोनखौथ' बयबो सिनायखायो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि लाइरिक्स, टुन आरो सिंगार प्रेक्टिकल बसुमतारी। डिअपि आरो पस्ट प्रडाक्शनाव दं एक्टर लटिफ आरो बे भिडिअनि साइड डान्सार्सफोराव दङ मिथिसार, निस्टार, मेरिना आरो अनसुमै। डाइरेक्शनाव दं प्रेक्टिकल बसुमतारी, मेकआपआव दं गलापी मोसाहारी। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला नायहैनो हागोन लोगोफोर। लटिफ क्रिएशन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थाखानाय नटिफिकेसनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।